गावना स्कुल गैखाय दुगाथार बाय बाय होनदो थांदो आबा थां जेबो नङा टाइम जायाखै लासै लासै थां लेखाया बयजन नंखाया दिनै हा मारदो हा फैसा लाखानानै बिदिसो होनबावदों दे बाबा जेबो नङा आवगायबो जायखिजाया दे आवगायबोल' नोङो लायगोन आं थ' मारदो खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजे फगवान होननाय महर लाना सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगसखौ फुरा जोबसिना होलांजाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो माने उल्था फैफिननानैसो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना दहाय बावदों आरो टाइमाबो एसे सर्ट जादों बिफायनो थांनो होनबा बोरै मोनलाबायनांगौ माने नैबे उन्दै जादो दिनै पेरेन्टस मिटिं दंमोन नालाय नार्सारिफोरनि बेयावनो थांदोंमोन आरोना जाबाय 1 घन्टानिल'खामोन है ओमफ्राय दासो गोसोखांनानै बेयाव इन्ट्र'खौ मारनानै लाबाय आरोना थ' डाइरेक्ट सिदा आङो बाजार फारसेबो एसे दावखोलांनोसै बेजों लोगोसे नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो फुरा जोबोसिन नायना होलांबानो जाबाय आरोना फाइनालि सफैबाय न'आव फाइनालि माने मा जेबो गैखाया बेखौल' थें लानानै फैखानाय हाबाफारियाव नांथामसै फटाफट ड्रेस गानस्लायनोसै हा खालि जानाय दखान मोनसेबो बारग'आ दोनथ' आं सोगोन टाइमा 10:30 बारबाय मालाबानो आरोना जोथोबाव मोननाय गिलासाव एसे दै गुरुंनानै लानोसै र' दाख्लै लाबोनाया सिनाफोर लोंगासिनो दं आङो गरम बोथोराव माबा बिदि गिलासो लोंनो मजा मोनो आरोना जाम्बि जाम्बिनो खुनु खोथा गैया ओमफ्राय आंना माने दाम बारा दाम खमजों खोथा गैया आरोना बे नाखौनो जा मोजां मोनो आरो लोगोसे दामाबो खम मालामाल ना रुपसान्दा सुनाबो रुपसान्दानि लानानै फैलायबाय बे गाइखेराबो सफैबाय आंना ओमफ्राय नै बादाम गोथांखौ बायनानै आङो संख्रिजों इदि एवनानै जायो आरोना ओमफ्राय ओरैनो पेकेटफोरखौ बायबाथाय बांसिनानो नोङो थावजों एवनायखौसो मोनोना बारा मजा मोना आङो ओमफ्राय निजा गोथां बायनानै बिदि संख्रिखौ एवनानै बास ओमफ्राय संख्रिखौ गुसु जाबाथाय सोनानै दोनफिनबाय आरो बे मैया जानायमोन मैया सोनो बावबाय आङो गुसु जाबा सोगोन होननाया दा सोनानै दोनसै आरो दायो बेलासिफ्राव जाबा गाबोनफोर जाबा स्राय आरोना संख्रिखौ फुदुंनानै एवफिनसैलाय ना इदिखायसो आंना सारायफ्राबो बोरैबा जालांबाय नामाथाय मा होनना बुंबावनो नै आयु लाजाला भगवान मेजेम लखब सुनानै लाबाय आङो ओमफ्राय लोगोआव नै जोगोनारा थेफाफाद्राय जाबाय आरोना नै मैयानो लानानै फैनायमोन जेबो नंला मिक्स खालामलाबायनोसै आं बेनिफ्रायहाय बे नानि मेजेमा आरो अमा बायदि ओंखायनोसो मोजां मोनो नामाथाय आङो बिदि नङा माने आङो बे नानि गोथाव आरो मोदोमनायखौ जा गोथाव मोनो आरोना बास बेनो जि लदब लादाब गोदाना हरदोंहाय दिनै मोजां गोदाथाराखै माने एवहांबाय आङो नै बेनिफ्रायहाय आङो प्लेनिंखौ चेन्ज खालामबाय टमेट'सो जाबाय आरोना लोगोआवहाय बेनिफ्राय ओरै नैबेखौ ओरैनो भाजा एग्लिनोसै आङो दालि एसे गाबहोनोसै बास चालु ओरै ओमफ्राय आंना टमेट' एग्लिगासिनो माने नाखौ एवथ'खांबाय हनै आबाना ओमफ्राय ओंख्रिनि जाया नालाय न'आ समस्यासो ओरै दालि रुगासिनो आङो सब रेडि एवनांगौ आरो संनांगौ आरो संनांगौ एसे एवनानै लाग्रोना नै मेगन जानो रोङिया दैखौ एसे बारा होफ्रांबाय दा ना गोदौ ग्रोबसो जाहैगोन नामा दा फिसालायाबो दालि सालिखौनो नायफिनलायनाय नङा आरोना नायदो संगासिनो दङ र' एसे जबथोंसै आराम ओरै माबाखौ एवनोसै आङो साराय खालारिङाव एकदम जोगोनारखौ एग्लिनोसै आं थ' येस आरोना सुनाफोर आंहा ना जाग्रा बिथां फैनो नागिरदों माने भुजि बिथां फैगासिनो दङ दा आदारखौ मोनजाफैगोन ग्रोब ग्राबनो ओमफ्राय फिसालाया मिथिया आरोना फिसाजोआल' मिथियो बेनिफ्रायहाय मा होनो ओरैनोथ' आं नाखौ इसेल'सो लाबोयोमोन ओंखायनो जेरै डाबल आरोना डाबल गोदाना हरनायाबो गन्दगल आरोना गिदिर गोदाना हरबाय जिखियानो जादोंला संनाय खावनायखौ आं थुलु खालामना लानोसै गरमाबो जि गरमनि गोलोमफ्रुजोब्बाय मानसिया मेजेम दंखायो नालाय ओमफ्राय एसे सान्दुं दुंबाथाय बोलो नाङा आरोना गोलोमफ्रुजोबनो थाखाय फाइनालि दान्दिसे उनाव मोनजोब्बाय आंना नै ओमफ्राय थाइबें खाजि हानोल' बाखिसै बेनिफ्राय जोगोनार भाजायाबो ओरै एकदम गोरान एवबाय आङो बारा गोथाव नङा जोगोनारा जायो ओमफ्राय दाख्लैनो थाइजौ बासियानो खाजि जानो साननानै जायासै आङो मैया थाइसे जिख्लाबसे हानानै जादोंमोन एसे गुरै जालायबाय गारहरनांसिगोन जानाय नंला जाबा सब जाजोब्बाय गाइखेर ओंखाम सब रेडि आरोना
ओमफ्राय आसारा आंनानै सान्दुङाव बहनगासिनो दङ आङो दा एसे बोखारदोंमोन माजे समय दाउखौनो टप माबा जानो गिनानै आङो खुगा मैला मैलि माबायो आरोना अबा एसे ओंखारलांनाय लोगो लोगो ओंखारलांसैबाथाय खोबनानै गालाङो आरो बाराबाथाय सोनानैसो गालाङो दा बेखौ एसे खोबथ'नोसां दा मानसि फैबाथाय माबाफिनगोन ओमफ्राय आब'आबो एसे हाबायनि मालाय आब'मोनाबो ओंखारथ' नै आयं जिराया गोलैगोन भगबान सान्दुं गोसाथार गोलैगोन मानो सान्दुङाव ओंखारो इनै सेन्देलफोरखौ उल्थां फाल्थां दोनजोब्बाय नोङो माव ओमफ्राय भगबान खनबेसे सिबनो बेनो गाखोलाय ओंखारलाय बाला ओजों खना माबानो बे खथानै न' सिबियाव मेंगुलायनाय आरोना ओरैबायदि ओरैबो लेथेर फेथेर खालामफैजोब्बाय गथ'नि जादा समस्या गथ' मानसि थाबाथाय दाखोरा बाल्थिंसे जालायबाय सावस्रांनांसिगोनलाय माने बाल्थिंसे जाबा सावो आरोना ओमफ्राय गिसि गिला दाखोरखौ आं दोनखाया लाइक मैगं बिगुर माबा बिगुरफोरा ओमफ्राय बे हनै मेथाइ जानाय माबा जानाय आलु लाबोनाय प्लास्टिक माबा लाबोनाय प्लास्टिक बेफोर जमा आरोना ओमफ्राय बेखौ बाल्थिंसे जाबासो ग्रोब सावखायो आं नै जेला थेला मालाबा भिडिअ नुफ्लांनो हागौ बाल्थिङा मा दाखोर थाबाय थाया दा लांदां जासिगोनलाय र' ओमफ्राय आङो गुस्लायफिनबाय दहाय स्कुलाव गानलांनायखौनो स्राय गानफिनबाय आरो माथो दंबावो दुरुङाव दसे लामनानै दोनखादों गोलोमदै गोलोमदा दसेल'सो गानदों 1 घन्टाल'सोमोन ओमफ्राय दा गानफिनबाय आरोना ओमफ्राय थां होननानै ओंखारनाय समावनो आरो नै जोलैनि जादा खिनो ओंखारलायबाय जाहैदों ओमफ्राय खिथाबाय आं फिसाज्लानोबो ओमफ्राय लांफाया आरोना आङो लांफाया होननानै बुंदों आं माबा थांनो बियो दानो फादारखौ लायनो होननानै खोनाबाथाय उन्दै जादा खिग्राया हाहाकार जाफागोन आरोना आङो दैखि दुन्दिया लानानै फैनो आङो ओमफ्राय जाग्रा लाबोगोन होननायखाय जेने थेने बुरखायो आरोना बे सान्दुं गुसेयाव मा लांफाबाय थानो आरो लांबाथाय दानो जालाय जाखाय बिला बिलु बिफाया गावनो बुंहरखाबाय आरोना सानैखौ गारबोनानै लांफैदोबा होनबाय आंबो ग्रोब जाबायना ओंखाम ओंख्रि मोनबाय सिउप लानानै फैनोसै आरोना बिथांखौहाय आगैमोना सोरबा नायफ्लांदोंबा आब'नो हाथाया दिनै लोमलायासै होनलायसिगोन आरोना ब्लगखौ मालाय माथो फोलावलाबाय थाबावनो लायनो नालाय लायनो आरो माथोबाव ओमफ्राय दा बिथांनि मुदाबा मा महराव दङ बानायना मानाय ओंखारनो बागोन ना मागोन माने मालाबा है मानो भिडिअ लाबाय थानांगौ होनलायलाङो नालाय ओंखायनो आंहाबो एसे बोरैबा मोनो आरोना थ' जिखियानो जादोला सोनाबार आं मानसिजों जइन जाहैग्रोनोसै आं इसिबां सफैनानै आगोलावनो मालाय सफैनानै दंखायोमोन हनै सिबाय मानसिया थब्लाखौ नायनानै हमनो हाखागोन नै मानसिया गोबावनि फैदों ना दसेनि फैदों भगबान फैदो मालाय गुफुर दानानै फैलाय थादोंहाय भगबान फैद' जिखियानो जादोंला ओमफ्राय आङो ब्लगखौ मोजाङै लानो रोंमारासैबो आरोना बिथांखौ होननायजों जाबजों गावजों रायलाय होनलायनो माने ओमफ्राय एसे जेबोथ' लाबोखायाखै मानसिया खालि आटखासो हनै नायबानो नुखागोन जेबो ट्रलिबो गैया बेग बानाय बे मोनसेल' बेनिफ्रायहाय बे रेल गेटआवनो फिथाइ एसे लानानै रुम फारसे रौना आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ